आसलते बैयावहाय जोंहा खायजा जानाया सैथो मुवानि गथ'फोरखौहाय जमा खालामना लाना फैयो 50 जन गाहाम 40 जन गाहाम माब्लाबा बुथारनायनि धुमखि होयो माब्लाबा बिथां महेश बर'खौनो होसोनायबो रेकर्ड दं बासिराम बर' बिथाङाबो बहुतखिनि माने खोथा बुंदोंमोन जेनेबा बहुत माने बिभिन्न माने बुंथावै खोथाफोरखौ जेनेबा बिथाङा बुंदोंमोन आरो माने समाव फंसे फंनैथ' बुंथारनांगोन एसे एनलाथ' थर्क बिथोरखौ जाखाबोगोन आरो बे थर्क बिथोरखौ नांनाया बे सैथो आंदोंमोन जादोंमोन मोनसे राजनिति खालामनानै जोंफोरखौ माने बिनिफ्राय होना हरनाय जादों आरो सम्पुर्णभाबे बेयाव दायनिगिरि होनना बुङोबा जेनेबा आंनि हिसाबावथ' जेनेबा गासै रलखौनो लादोंमोन बासिराम बर' बिथाङानो नमस्कार आंनि मुङा श्री रेबेन बर' आं दिनै फुंबिलि समाव रेबेन बर'आव मोनसे प्रेस मिट होनानै आंनि मुंखौ थिसननाय जादों बेहाय बिनि थाखाय आं एसे गोसोआव दुखु मोननानै दिनै प्रिटि होफिननाय जादों मानो होनबा आंहा न'खर दङ आंहाबो सन्मान दङ आंहाबो गथ' गथाय दङ आंनि गथाय न'खर गामि गासैबो आंखौ फन खालामना सोंहरदों सोरबा न'आव फैना सोंफैदो जे मा जादों मा जायाखै बेयाव मा जादों सोरबा गुवाहाटीनिफ्राय फन खालामदों जे आं सोरखौहाय फन खालामनानै सोरखौहाय बेसेबां बुजायनो बिनि थाखाय आं दिनै प्रेस मिटखौ होफिननाय जादों आरो आसलते बैयावहाय जोंहा खायजा जानाया सैथो बै खायजा जानाया 2024 सनावनो खायजाया जादोंमोन बेहाय सम्पुर्णभाबे जोंहा माने जोङो गासैबो लोगो नांनानै मोनसे महलखौ नांनानै लाना फैनाय जादोंमोन बे समाव बैहाय जोङो जेनेबा पानिराम जोंहा थारमाने बिराद दुर्भाग्य होनना बुंनांगोन जोंहा बे समाव जोंहा लेखा गैयामोन जोंनि आखायाव बे समाव जों पानिराम बर' बिथांनिफ्राय लेखाखौ लाना फैनाय जादोंमोन बेयाव बिथांनि जेबो अबदान गैयामोन खिन्थु जोङो बिथांखौ माने अनार हिसाबै बिथांखौनो जोङो फसंनाय जादोंमोन आरो बेयावहाय किसुदिन जोङो सलायनायनि उनावहाय बिभिन्न धरनर माने जेबो बहुत खोथा ओंखारफैबाय जेनेबा बिसोरो जोंहा दिनै नुजाफैनाय जिथुनाखि बासिराम बर' बिथां मानगोनां बिथां रेबेन बर' मिथिं मानगोनां मंगल बर' बिथांमोना जेनेबा मस्ट लकेल जों बेहाय जोंनो जेब्लायबो जोंनि मथे जानांगोन बेयाव जोंनो इसेबां नांगोन जोंनो 50% नांगोन माब्लाबा 70% नांगोन माब्लाबा जेनेबा गासैखौबो हस्तक्षेप खालामना लानो नायो बेबायदिनो जेनेबा सानफ्रोमबो माब्लाबा मुवानि गथ'फोरखौहाय जमा खालामना लाना फैयो 50 जन गाहाम 40 जन गाहाम माब्लाबा बुथारनायनि धुमखि होयो माब्लाबा बिथां महेश बर'खौनो होसोनायबो रेकर्ड दं बेहाय कृष्णखौबो जेनेबा बासिराम बर' बिथाङाबो बहुतखिनि माने खोथा बुंदोंमोन जेनेबा बहुत माने बिभिन्न माने बुंथावै खोथाफोरखौ जेनेबा बिथाङा बुंदोंमोन आरो माने समाव बिनि थाखाय माने बेफोर जिरायनाय जादोंमोन जिरायनाय जानायाव माने जोंखौहाय बिनिफ्राय ओंखारलां ओरै माने बुंनायाव माने आंबो एसे बोराबनाय जादों आरो बेहाव मानो होनबा बिथांमोना जिहेतुके जोंखौहाय बिनिफ्राय जुदि जोंखौ होना हरोबा बिथांमोनानो गासैखौबो खस्थ' खालामनानै जुदि गासैखौबो लानो जुदि नायदोंबा जोंथ' फंसे फंनैथ' बुंथारनांगोन एसे एनलाथ' थर्क बिथोरखौ जाखाबोगोन आरो बे थर्क बिथोरखौ नांनाया बे सैथो आंदोंमोन जादोंमोन बेखिनियानो आरो नाय जोंफोरथ' जेनेबा न्यायखौ मोननांगौ जोंफोर जिहेतुके बहुत खस्थ' खालामदों हर सान खस्थ' खालामनानै बेखौहाय जिहेतुके दिनै
बुंनो थाङोबा दिनै हस्तिनापुरानो जा अमृतनगरानो जा जुदि बुंनो थाङोबा सोर गायसनगोरो फैनाय सोर लामा बनाय फैनाय होनना बुङोबा आंखौनो खिथिगोन दिनै हस्तिनापुरनि रायजोआबो आंखौनो खिथिगोन अमृतनगरनि रायजोआबो आंखौनो खिथिगोन जेब्लायबो आं गासैखौनो आंनो मावदोंमोन खिन्थु बिसोरहाय मोनसे राजनितिक खालामनानै जोंफोरखौ माने बिनिफ्राय होना हरनाय जादों आरो सम्पुर्नभाबे बेयाव दायनिगिरि होनना बुङोबा जेनेबा आंनि हिसाबावथ' जेनेबा गासै रलखौनो लादोंमोन बासिराम बर' बिथाङानो बेखिनियानो आरो पानिरामजों लोगो नांनानै बिथाङा मा पलिसि गेलेनानै जेनेबा बेखौहाय जोंखौ माबा खालामनाय जादोंमोन बेनि थाखाय जोंखौ जोंफोर जुदि न्याय मोनोबा जों जुदि एसे लाव मोनोबा जोंहाबो न'खरखौ सालायनो थाखाय जोंहा एसे मोजां जायो आरो बेखौ 2023 सननि मार्च दाननि 9 थारिख ना मा बेनिफ्राय जोङो जागायदोंमोन आरो मलखौ 2024नि फेब्रुवारिनि 29 थारिखसिम लासै आं बेहाय थानो मोन्दों आरो हलखौथ' अबैध होननानै जेनेबा दाथ' होमबाना समाव अबैधबाबो दा हयथ' बैध खालामदों बा एसे सरकारा माबोरै खालामना लादों बेखौ सरकारा मिथिगौ